खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सोलोंनायग्रा नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंनाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आं गिबियाव नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरग्रोखानोसै जायफोर नोंथांमोना बिजनेस मावनो सानदोंबा एबा जायफोर नोंथांमोना दायो फालांगि मावनो नागिरदोंबा नाथायबा नोंथांमोना जेनेबा फैसा गैयिनि थाखाय नोंथांमोना दायो बिजनेसखौ मावनो सानबाबो नोंथांमोना मावनो हायाखैबा नोंथांमोननि थाखाय जोंहा मोनसे मोजां स्किम दङ दे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो बेयो जोंहा स्किमा जोंनि बे आसाम सरकारनि जोंहा स्किम नङा बे स्किमनि नामानो जाहैबाय जोंहा प्राइम मिनिस्टार एमप्लयमेन्ट जेनेरेसन प्रग्राम बे स्किमनि जोहै नोंथांमोना एप्लाइ खालामनानै नोंथांमोना बिजनेस खालामनो हागोन दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों बे स्किमनि बागै आबुङै खोन्थाहरनो सानदों जायफोर नोंथांमोना बिजनेस मावनो सानदोंबा एबा फालांगि मावनो नोंथांमोना नागिरदोंबा नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं आबुङै बे स्किमनि बागै खोन्थाहरगोन जेनेबा सोरबादि मानसिया एप्लाइ खालामनो हागोन माबोरै एप्लाइ खालामनो नांगौ मा डकुमेन्टस नांगौ बेफोरखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबगोन दा बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमनि भिडिअखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो गिबियावनोथ' आं नोंथांमोननिसिम बे स्किमनि नामखौ खेनसे बुंबावनो सानदों प्राइम मिनिस्टार एमप्लयमेन्ट जेनेरेसन प्रग्राम बे जाहैबाय जोंहा भारत सरकारनि स्किम दै दा बे स्किमनि जोहै नोंथांमोना मा बेनिफिट्सखौ मोननो हागोन आं बेखौ गिबियावनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरग्रोनो सानदों बेहाय जोंहा माखासे डिटेल्स होनाय दङ नाथायबा आं बेखौ खोन्थाहरबाय थाया जेनेबा जायफोर खोथाफोरा नोंथांमोननि थाखाय गोनां एबा इम्परटेन्ट जायखौ नोंथांमोना मिथिनांगौ बेखौल' आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन जेरै नोंथांमोना जायफोर जेनेबा फिसा बिजनेस सेटआप खालामनो सानदोंबा नोंथांमोननि थाखाय जोंहा मोनसे माखासे बेहाय बेनिफिट्स दङ जेनेबा माखासे केटेगरि वाइज होनाय दङ नाथायबा जोंनि बर'फ्राथ' जोङो माने एसटि केटेगरियाव गोलैयो नालाय दा बेनिखायनो आं नैबे फार्स्ट केटेगरिखौ फरायला जेनेरेल केटेगरि बिथांमोनाल' बेखौ मिथिनांगौ आं गिबियावनो नैबे जोंनि डाइरेक्ट माबाखौ खोन्थाहरखानोसै जोंनि बे एससि एसटि अबिसि माइनरिटि बिथांमोननि थाखाय जोंहा माखासे बेहाय होदों नोंथांमोना नायनो हागोन ने जेनेबा नोङो जेनेबा मोनसे बिजनेसखौ नोङो सेटआप खालामनो सानबाय जेनेबा हमना ला नोङो मोनसे मानुफेक्चारिं मोनसे खालामनो सानदोंबा जेनेबा हमना ला बे मानुफेक्चारिं खालामनो नागिरनायाव जेनेबा नोङो मोनसे सेटआप खालामनो नागिरनायाव इउनिट नोंथाङा मोनसे सेटआप खालामनो नागिरबाय जेनेबा मानुफेक्चारिंनि बेहाय जुदि नोङो थांगोन आरो जेनेबा हमना ला फैसाया 1 लाख रां थाङोबा अब्ला नोङो 1 लाख रांखौ नोङो बे लन हिसाबै मोननो हागोन बे स्किमनिफ्राय नाथायबा बे लननि मोनसे मोजां बाथ्रायानो जाहैबाय जुदि नोङो 1 लाख रांखौ नोङो बेनिफ्राय बे स्किमनि जे लन लायोबा नोंथाङा 35% साबसिडि मोननो हागोन अब्ला नोंथांमोना सानना नायबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय बेयो मोनसे जोबोद मोजां स्किम आरो 35% नोंथांमोना साबसिडि मोननो हायोबा नोङो जेनेबा हमना ला 5 लाख रांखौ नोङो लन लाबाय बे स्किमनि जै अब्ला नोङो बे 5 लाख राङाव नोङो 35%आनो नोङो साबसिडिखौ मोननो हाखागोनखा दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय बेयो मोनसे मोजां स्किम आरो नोंथांमोना नायनो हागोन नाथायबा मोनसे खोथाखौ गोसोआव लाबोनो जाबाय जोंहा बे मोननै पइन्ट्स होनाय दङ जायफोर पइन्ट्सआ नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां माने बुजिनांगौ आरो नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना नायनो हागोन प्रजेक्ट कस्ट हमना ला नोङो मोनसे मानुफेक्चारिं इउनिट बानायनो नागिरनायाव जेनेबा हमना ला 1 लाख रां थाङो दा बे 1 लाख राङाव नोङो 5%खौ नोङो कन्ट्रिबिउसन खालामनांगोन नोङो होनो नांगोन होननानै बेहाय बुंदों आरो बिनिफ्राय बे जेनेबा 1 लाख राङाव 35%आ नोंथांमोना साबसिडि मोननो हागोन जायफोर रुरेल एरियासनि जेनेबा नोंथाङा गामि एरियायाव थायोबा नोंथाङा 35% नोङो साबसिडिखौ मोननो हागोन नाथायबा जेनेबा जायफोर उर्बान एरियास उर्बान माने सोहोर एरियायाव थायोबा नोंथाङा 25% नोङो साबसिडिखौ मोननो हागोन दै प्रजेक्ट कस्टआव बेखौ नोंथाङा मिथिना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय गाहायाव नायबानो जाबाय माखासे नट होनाय दङ जेरै नोंथांमोना मेक्सिमाम मेनुफेक्चारिं सेक्टराव जुदि नोङो जेनेबा मोनसे मेनुफेक्चारिं इउनिटखौ नोङो बानायनो नागिरदों नाथायबा नोङो लननि गोनांथि नोङो मेक्सिमाम बेसेबांसिम लनखौ मोननो हागोन 50 लाख रांसिम नोंथाङा लनखौ मोननो हागोन होननानै बेहाय बुंदों आरो बिनिफ्राय जेनेबा जायफोर बिजनेस एबा सार्भिस सेक्टराव नोङो जुदि सार्भिस सेक्टरनि नोङो बिजनेस मावनो सानदोंबा नोंथांनि बे मेक्सिमाम माबाया बेसेबांसिम नोङो मोनहैनो हागोन लनखौ बेहाय बुंदों आरो 20 लाखसिम नोंथाङा मोनहैनो हागोन होननानै बेहाय बुंदों जेनेबा नोंनि सायावसो सोनारसिगोन जेनेबा नोङो मा बे सेक्टराव नोङो बिजनेसखौ मावनो सानदों मानुफेक्चारिं सेक्टरावबा नोङो 50 लाखसिम नोङो माबाखौ मोननो हागोन लनखौ मोननो हागोन बिनिफ्राय सार्भिस सेक्टरनि मावनो सानदोंबा नोंथाङा 20 लाख रांसिम नोंथाङा लनखौ मोननो हागोन जेनेबा नोंनि सायावसो बेयो डिपेन्ड जासिगोन आरो जेनेबा नोङो 1 लाख रां लायो ना 50,000 रां लायो ना 10 लाख रां लायो नोंनि सायावसो बे सोनारसिगोन आरो
दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ दा बे जायफोर जेनेबा 2 नाम्बारनिखौ जायफोर नोंथांमोना नायनो सानदोंबा जेनेबा जायफोर सिगाङावनो PMEGP बे स्किमनि जायफोर लन लाखांनाय नोंथांमोना बे स्किमखौ जेनेबा आपग्रेडेशन सेकेन्ड लन लाबावनो सानदोंबा नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय बेहाय जोंहा डिटेइल्सै बेहाय लिरनानै होदों जेनेबा दायो जायफोर नोंथांमोना लन लानो सानदों नोंथांमोननि थाखाय आं जायफोर खोथाया इम्पोर्टेन्ट बेखौ आं दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बाय दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दायो नैबेहाय माबाखौ एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ खोन्थाहरनो सानदों जेनेबा नोंथांमोना सोरबादि मानसिया बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन एबा एलिजिबल जागोन बेखौ जोंहा लिरनानै होखादों से नाम्बाराव नायनो हागोन नोंथांमोना एनि इन्डिभिजुवेल एबभ 18 years of age जोंहा बेहाय बुंदों आरो 18 बोसोरनि जायफोर जाबाय नोंथांमोनानो गासिबो बे स्किमनि थाखाय एलिजिबल जागोन बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय माने बेहाय जोंहा एबभ जानांगोन आरो माने 18 बोसोरनि बारा जानाय जानांगोन एबा 18 बोसोर जानायनिफ्राय नोंथांमोना गासिबो बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन होननानै बेहाय जोंहा लिरनानै होदों नाथायबा नोंथांमोना मोनसे खोथाखौ बेखौ मिथिना लाबानो जाबाय जोंहा 3 नाम्बाराव मोनसे इम्पोर्टेन्ट खोथा बेहाय जोंहा लिरनानै होदों जेनेबा जायफोर नोंथांमोना मैन्युफेक्चारिं सेक्टरनि थाखाय नोंथांमोना जेनेबा लन लानो सानदोंबा जेनेबा हमना ला नोङो 15 लाख रां नोंनो नांगौ आरो जेनेबा लन नांगौ मैन्युफेक्चारिं सेक्टर जेनेबा मैन्युफेक्चारिं इउनिट नोङो सेटआप खालामनो थाखाय अब्ला नोंथाङा माबाखौ क्लास 8 पास जानाय जाथारनांगोन नोंनि फरायनाया बेखौ बेहाय बुंदों नोंथांमोना नायबानो जाबाय जुदि नाथायबा जायफोर सार्भिस सेक्टराव बिजनेस मावनो सानदोंबा बिनि थाखायबो नोंथांमोना जेनेबा 5 लाख रांनि बारा नोंथांनि लन नांगौबा अब्ला नोंथाङाबो माबाखौ क्लास 8 खौ पास जानाय जाथारनांगोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय नाथायबा जुदि नोङो मैन्युफेक्चारिं मोनसे इउनिट नोङो बेखौ फसंथाननो नागिरदोंबा हमना ला नोङो 9 लाख रां नांगौ अब्ला नोङो क्लास 8 फेलबाबो नोंथाङा एप्लाइखौ खालामनो हागोन बेखाय जेबो इडुकेसनेल क्वालिफिकेसन जेबो बेहाय माबा थाहैनाय नङा नाथायबा जुदि 10 लाखनि बाराबा मैन्युफेक्चारिं सेक्टराव अब्ला नोंथाङा माबाखौ क्लास 8 खौ पास जाथारनाय जानांगोन जुदि नोङो ओमफ्राय सार्भिस सेक्टरनि जुदि नोङो मावनो सानदोंबा 5 लाखनि बारा नोंनो लन नांगौबा अब्ला नोङो क्लास 8 खौ पास जाथारनांगोन बेखौ बेहाय लिरनानै होदों बेखौ नायना लाबानो जाबाय जेनेबा खम थाखा नांगौ नोंथांमोनाथ' बेहाय फरायनायनि जेबो खोथायानो थाहैनाय नंला जेनेबा जायफोरनो जेनेबा 2 लाख नांगौ 3 लाख नांगौ 1 लाख रां नांगौ नोंथांमोननि थाखायथ' बेहाय जेबो क्वालिफिकेसननि जेबो माबा गोनांथि गैया आरो बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जायफोर आपग्रेडेशन जेनेबा सिगाङाव लाखांनाय नोंथांमोनासो बेखौ फरायना नायबानो जाबाय जायफोर खोथाफ्रा इम्पोर्टेन्ट बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखाबायनोसै आं बेहाय दायो एप्लिकेशन प्रसेसखौ खोन्थाहरनो सानदों दे नोंथांमोना बे स्किमनि थाखाय अनलाइनबो एप्लाइ खालामनो हागोन अफलाइननिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा नोंनि सायाव सोनारसिगोन आरो नोंथाङा बोरै एप्लाइ खालामनो सानदों आरो बे 35%आ नोंथांमोना बेखौ मिथिबाय जानांगौ 35% नोंथांमोना साबसिडि मोननो हागोन जेनेबा हमना ला 2 लाख रां लायोबा नोंथाङा बेहाय 35% साबसिडि मोनोबा जायफोर गामि एरियायाव थानाय नोंथांमोनाथ' 35% साबसिडि मोनगोन नालाय अब्ला मिथिना लाबानो जाबाय नोंथांमोना बेसेबां रिपेमेन्ट खालामफिननांगोन आं बेखौ माने एग्जाम्पल महरै नोंथांमोननि थाखाय खोन्थाहरबाय अनलाइन नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन एप्लाइनि लिंकखौ नोंथांमोना नायनो हागोन ने बे जाहैबाय जोंहा अनलाइन एप्लाइनि लिंक आं बिनि लिंकखौ नोंथांमोननि थाखाय भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै एप्लाइखौ खालामहैनो हागोन अफलाइनखौ माबोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि बागैबो होदों नोंथांमोना नायनो हागोन बे जाहैबाय जोंहा फर्म बे फर्मनि लिंकखौबो आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन जेनेबा नोंथांमोना जायफोर अफलाइनै एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना बे फर्मखौ डाउनलड खालामनानै फिलआप खालामनांगोन बिनिफ्राय नोंथांमोना नैबे KVIC एबा नङाबा DIC नङाबा कवेर बोर्ड अफिसार नोंथांमोना अफिसारनाव नोंथांमोना माने साबमिट खालामहैनांगोन होननानै जोंहा बेहाय बुंदों दा बेहाय साबमिट खालामहैनाय लोगो लोगो नोंथांमोना गोबां खरसा जाखागोनखा बेफोरबायदि अफिसखौ नोंथांमोना नागिरनांगोन बेफोर अफिसनि बागै नोंथांमोना मिथिनो हागोन एसे उनाव आं बिनि बागै खोन्थाहरगोन बे मा बुस्थु दा बेहाय बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायो आरो जेनेबा जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा अनलाइन एप्लाइ खालामनायानो साबसिन आरो जेनेबा अफलाइन एप्लाइ खालामनाय लोगो लोगो जोंहा माखासे खरसा ओरैनो जागोन दा बेनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनाव एबा अफलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना स्लिप मोननो हागोन बेखौ बेहाय बुंदों आरो माने रेजिस्ट्रेसन नाम्बारखौथ' नोंथांमोना मोननो हाखागोनखा दा बेनिफ्राय फैदो जोंहा मेन खोथायानो जाहैबाय अनलाइनानो जा अफलाइनानो जा एप्लाइ खालामनाय समाव जोङो मा डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन बेखौ खोन्थाहरनो सानदों कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ होनो नांगोन स्पेशेल केटेगरि सार्टिफिकेट बेनो जाहैबाय जोङो कास्ट सार्टिफिकेट रुरेल एरिया सार्टिफिकेट नोंथांमोना होनो नांगोन बेहाय बुंदों प्रजेक्ट रिपर्टनि जोंहा फर्म दंखायो अनलाइन एप्लाइ खालामबानो नोंथांमोना प्रजेक्ट रिपर्टनि फर्मखौ मोनखागोनखा इडुकेसन EDP एबा स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना होनो हागोन जुदि गैयाबा नोंथांमोना बे जेबो नङा बिनिफ्राय नोंथांमोना माखासे गावनि ID प्रुफखौ नोंथांमोना होनो नांगोन जेरै आधार कार्ड पान कार्ड बेखौ नोंथांमोना होनो नांगोन बे जाहैबाय जोंहा डकुमेन्ट्सनि बेलायाव दा बिनिफ्राय नोंथांमोना बेथिं फैबा माखासे डिटेल्सै मिथिनो हाबावगोन जेनेबा नोंथांमोना
आं दहाय नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनो सानदोंमोन जेनेबा नैबे गाहायाव होनाय दङ जोंहा माखासे माने कुइसनखौनो बेहाय एन्सार होनानै दोनदों आरो जेनेबा नोंथांमोननियाव माबायदि कुइसन जाखांनो हागौ बेखौ बेहाय नायनानै बिथांमोना बेहाय लिरनानै होदों नोंथांमोना बेहाय नायफैनो हागोन जेनेबा अनलाइन एप्लाइ खालामबा बबेयाव साबमिट खालामनांगोन अफलाइन एप्लाइ खालामबा बोरै जागोन बिनि बागै पुरा बेहाय डिटेल्स होनानै दोनदों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन दहाय आं बुंदोंमोन ना KBIC माने मा बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय खादि एन्ड भिलेज इन्डास्ट्रिज कमिसन बेहाय थांनानैबो नोंथांमोना बे स्किमनि थाखाय साबमिट खालामहैनो हागोन नोंथांमोना बेखौ नायफैबानो जाबाय दानि पुरा डिटेल्सै बेहाय होना दोनदों आरो जेनेबा नोङो नैबे सिगां आं दहाय जेसांखिनि खोथाखौ खोन्थाहरबाय जुदि नोङो बेखौ बुजियाखैबा बेहाय सर्ट फर्माव नोंथांमोना नायफैनो हागोन बे पुरा डिटेल्सै होनानै दोनदों नोंथांमोना बेखौ फरायनानै नायफैबानो जाबाय आं बेनि लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों बे गासिबो गाइडलाइन्स डिटेल्सखौ नायखांनायनि उनावसो नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामबानो जाबाय जायफोर नोंथांमोना जेनेबा गावनो एप्लाइ खालामनो हायाबा नोंथांमोना खाथिनि कम्पिउटार दखानफोराव थांनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लाहैबानो जाबाय जायफोर नोंथांमोना जेनेबा बिजनेस मावनो सानदोंबा एबा फालांगि मावनो नोंथांमोना नागिरदोंबा नाथायबा फैसाया एसे सर्ट जानानै दङबा नोंथांमोना बिनिफ्राय एसे माने लन लानानै नोंथांमोना माने बिजनेसखौ मावनो हागोन आरो नोंथांमोनाथ' माने बे स्किमनि जोहै 35% साबसिडि मोननो हागोन नालाय दा बेनिखायनो जोबोद मोनसे मोजां स्किम आरो दा बेनिखायनो आसा खालामदों जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा एप्लाइखौ खालामना लागोन होननानै थाबैनो दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना बे स्किमनि बागैनो भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय आरो लाइक खालाम आरो बेबादिनो नोंथांमोना स्किमफोरनि आपडेटनि बागै भिडिअ मोनबाय थानो हायो बेनि थाखाय नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोन्थों